बेबी डिम्पोल बे जायगाया रिल बानायनो थाखाय मोजां नङाथ'। येस निकि बे जायगाया एसेबो मोजां नङा रिल बानायनो थाखाय। जोंनो एसे रमान्टिक जायगासो नांगौमोन ने रिलखौ बानायनो। नो दिनै जानायानो नंला बायदि मोनबायसो आङो। बेबायदि जायगाखौ नागिरनानै मोनला माथो। बे माल खिन्थु। मस्त है। सुनो ना डिम्पोल, मोनसे जायगा दङ एसे रमान्टिक आरोना। फैलाय बैखिं एसे थांबावनांगोन जोंफोर। बाट प्रब्लेम इज डेट जों गारिखौ बेवहाय सोनो हानाय नङा, माने बे लामाजों लांनो हानाय नङा आरोना। व्हाट? गारिखौ लांनो हानाय नङा? बेबायदिब्लालाय एसेबां गोजान माबायदि थाबायनानै थांनो हानो? बेबायदिबा थांनो बासै आङो। ओरै बाबा, नोंनो नांगौनो नङा मोजां रिल रमान्टिक प्लेस नांगौनो नङा। नांगौबा थौ थाबायनानै थांनांगोन ससे। Okay, fine, I will go. मा गखौ? फान्सा साना गबाय नामा? आरे निकि, wait, नेथ'लाय, आंनाव फान्सा मायबा जाबाय। ओइ बाबा, डिम्पोल, दाखालि बावैल'सो बायदों नोङो बे फान्साखौ, मा जालायखौ? पता नहीं यार, मा जाखो? I don't know, र' नायनि। अरे होय गंबावनायबा हामगौमोनलै। औलै हाय दिनै किस्मतआनो जोंखांसिगोनलै जोंना। गंबावदो नुथारसिगोन। आयै मा एसे खाफाल मोजांलै दिनै खाफालानो जोंखांबाय। सिंनिखौबो मा गानदों नुलाय लांबायलै, ब्लेक गोसोम कालार गानदों गोसोम। गंबावदो। ननसेन्स, मा एसे गुन्दा बेफोरो? नुजोब्बाय। ननसेन्स, लामानि गुन्दाफोर आंखौ सिनायाखै र' नोंसोर आंखौ सिनायाखै? आंबो नुबाय गोसोम गानदों गोसोम। ननसेन्स, लाजि गैयै लामानि गुन्दाफोर, नोंसोर मा बुंदों? मा बुंदोंखाय? लाजिया नोंसोर ननसेन्सफोर, लामानि गुन्दाफोरसो नोंसोरो। लाजिया नोंसोरो? नोंसिनि न'फोराव बिमा बिनानाव गैया नामा? ननसेन्स। लाजिनांगौनो मालाय, बेयावलाय लाजिनो गोनांलाय मा दङ? नोंहा गंदों, जों नुबाय। नोंहालाय एसेबां लाजिनाय दङबालाय माखौथ' एसेबां खिबु नुजालायनाय फाथां गाननांगौ? हे गुन्दा, ननसेन्स। ओइ सिख्ला, नों आंखौ सोबादों, खोथाया गाज्रि जागोन खिन्थु। मा खोथा गाज्रि जागोनहाय? नोंसोरसो गाज्रि नोजोर होदों, बेनिखायनो नोंसोर बायदि सेंग्राखौ बेबायदिनो सोबानांगौ लामा गेजेर। सुख्रमोनाव नोंखौ सोबादोंल'सो, दानो नोंसोरखौ पुलिसनि दान्दा लागायनो हागौ आङो। दानो आंनि मोनसे कलानो पुलिसआ नोंसोरखौ थिखांना लांगोन। ओइ सिख्ला, सिनायाखै नामा जोंफोरखौ? गावानो बेयाव बाजारि सिख्ला, खिबु नुजालायनाय फाथां ड्रेस गानबोदों, बेयाव गंबानो खिबु नुजालायनाय। मा गानदों मा गाना, मा कालारनि पेन्टि गानदों मा गानदों बेफोरखौनो सिनायलायो। फाथां गानना फैनानै बेयाव जोंफोरखौ दायहोनो फैदों। नोंनिसो दाय सिख्ला, नोंसो बेबायदि गाननाङा। आं मा गाननांगौ? नों आंखौ फोरोंनोब्ला आफायसै, मिथिबाय? आंनि गोसो, आं जेराव मा गाननाङो। आं गंनोबो हागौ, गसंनोबो हागौ, खारनोबो हागौ। आंनि गोसो। नोंसोरनि मेगननि नोजोरालाय मानो आंनि ड्रेसावलाय मानो गोलैनांगौ? आं गंनायाव मानो गोलैनांगौ? मेगना नोंसिना गाज्रि जायगायावल' थाङो नामा? गुन्दाफोर! ओइ सिख्लाफोर, जोंफोरखौ दाय होनो नाजा। नोंसिनि दाय बियो। नोंसोर जानला माला गाननायखायसो, नोंसोर बेबायदि गाज्रि ड्रेस गाननायखायसो, नोंसोर बेबायदि गुसुं नुजालायनाय, खावख्लाबसे नुजालायनाय, खावख्लाबनै नुजालायनाय बेफोरखौ गाननायखायसो सेंग्राफोरा मेगन बेलाव जाना नायो। नोंसोर जुदि गानामोन जोंफोरबो नायनायानो नङामोन। रियेलि? नोंसोरथ' लामानि गुन्दासोफोरखा। नोंसोर लामानि गुन्दाफोरसोखा। नोंसोर बेफोरखौनो नायथिंनो थाखाय लामाफोराव जिरायना थाबाय थायो आरो लामाफोराव गसंनानै सिख्लाफोर एदावथिंबाय थायो। नोंसोरनि आखलखौ मिन्थिया नामा? बे पापि सेंग्राफोरा 24 घन्टा गाज्रि नोजोरल' होयो सिख्लाफोरखौ। गाज्रि जायगायावल' नायो नोंसोरो। जोंनि मेगन, जोंनि गोसो, जों जेराव नायो। मेगन बोख्लौना होगोन, मोनथिखा। मेगनजों नुयै जाना थाबा उनाव मोनथिगोन। मेगन बोख्लौगोन सेंग्राफोर, मिथियाखै सिनायाखै नामा? नायनो गोनां जायगायानो बेल' नामा? बेफोरल' नामा? सोर गुसुं गानदों, सोर फेन्दा नुजादों, सोर मा नुजादों बेफोरखौल' नायनांगौ नामा? गुबुन जायगा गैया नामा नोंसिना नायनो थाखाय? नोंसोरा सनमान गैया नामा? आं गानदों नोंसोरलाय बेबायदि बुंनो गोनांलाय मा जादों? नोंसोर बेबायदि गाज्रि कमेन्ट होनो गोनां मा जादों आंखौ? आंनिया मायबा नुजादों नुजायाखै नोंसोरलाय मानो नांगौ? आरो नोंस्राबो एसेबां प्रब्लेम जादोंबा, सिख्लाफोरखौ गुसुं गाननायनि मेगन सादोंबा, नोंसोरबो गाननानै गिदिंबानो जाबाय, फाथां आन्थारपेन्ट गानबानो जाबाय। नायगोनलै नोंसोर सानै सिख्लाखौ नायगोन सानसेबाबो। मा जादों बेयाव?
बिसोरो आसोल सानै सिख्लायासो माथो आंजों नांज्लायनायानो दिनै आरो गुबुन सेंग्राफोरजों नांज्लायलायबाय नामा बिसोरो मालानि मेगनफोरखौ बोख्लावनो फैनायनि सिगां गावबा गावनि आखलफोरखौ मोजां खालामनानै ला गावबा गाव गाननाय जोमनायफोरखौ एसे नायनानै गानबानो जाबाय सिबुंजानानै गाननाङा मोनथिबाय औ लाजिगैफोर सिख्लाफोरनि आखरानो गाज्रि ओजोंबा गावसोरा सेंग्राफोरा नायथों होननानै फाथां नुजानाय नुजाहो गानगोन बिनि उनाव जुदि सेंग्राफोरा जुदि गाज्रि कमेन्ट खालायो बेखौनो रागाबो जोंफ्लाग्रा देखायगोन ओजोंबा गोसो सिंसिं मोजांसो मोनदों खोमा गाननाय जोमनायखौ लानानै नांज्लायदों गावबा गावखौनो एक्ट्रेस सानथों होननानै मोजां नुथों होननानै बेफोरखौ गाननानै देखायो नुथों होननानै आरो बुंब्लाबो लाजियो निलाजिहाद बाजारिफोर थै मा ननसेन्स नोजोर गुन्दाफोर आइदै गुथाल बिमास माथो आंलाय माथो सोर हिन्जाव फैदों एसे फैबाय र' मोजाङै दंबा दङ दे आरो थैयालासिनो गथ'फोरालाय गैया नामा रानिमोना गैया गथ'फोरा गेलेनो थांदों बिफायाथ' आरो बेनो न'आवनो थाखाया सक गिदिंनायल' हारसिं दंमोन आङो टिभिसो नायनो नागिरदोंमोन माबा जोंहा एसे खोनाखादों खोमा आब'आबो गुथालनि आरो माबानि हाबिलानि कर्ट मेरिजखौ एसे ओरैनो खोनाज्रांदों बे माबा नालाय 15 तारिखआव नालाय कर्ट मेरिजआ बेनिफ्राय 16 तारिखआव एसे जाहोगोन आरो थांबानो जाबाय जाहोगोन आंलाय माथो जोंहाखौ लिङासै नामा बयनिफ्रायबो खोनादोंमोन आङो मैयाबो गामिनि हिन्जावफोरा बुंदोंमोन बयखौबो लिंदों नोंसाखौ लिङाखै नामा होननानै आंलाय माथो लिङासै नामा जोंहाखौ लिंफैगोन होननानै आं नेबाय थादोंमोन खोनानानै रावबो फैयासै नालाय माने मा जादों मैया लिंजोबनाय जायासै एसे थालांबावदों आरो लिंनो दाबो दङ आं लिंहैनांगोन अखाबो हानो नागिरबाय नालाय मैया मोफ्लामबाय थाबाय बेनिखायनो बिसोरो लिंजोबासै आंलाय माथो जोंहाखौल'सो लिङाखै नामा दा नोंसा बिखुनजोआबो देन्जार नालाय खुगाया नांलायबाय थायो आंजों लामाफोराव नुबानो माबा माबि बुङो नांलायलाबायनाय माबा खुगाफोरानो देन्जारसो नोंसाबो बिखुनजोआ दा लिंफैनायाबो नोंसा बिखुनजोआसो लिंफैदोबा अबावलाय फैनो आंलाय बेखायनो लिंखाला बिसा बिदि सानदोंमोन आं नोंसा बिखुनजोआ देन्जार खुगाहाय बुरैसो एखे थेव दाउखा बायदि बेसेबा हारखौनो मानिया आंजों इमान नांज्लायबाय बेखायनो आङो नोंसानाव थाङाहाय देनांबो बे बुरैया थैबासो थांगोनहाय आं नङाबा थाङाहाय आं बे बुरैनि मोखांखौ नायनो बासो एफा नांलायो दे होमब्लालाय बावगारनाङा थांबानो जाबाय 16 तारिखै दालाय गोदोरैनो खुंगोन नामा होमबालाय 16 तारिखै ओंखाम जाहोगोन नामा ओंखाम नङा ओरैनो माने फुजाबो होबाय बिनिफ्राय फुरि गला बेबायदि होसिगोन बिदिसो आंलाय माथो ओंखामनिसो खारा जाहोगोन नामा मानसिफोरखौबो लिंसोदोंबा आरोलाय माथो नोंसालाय मालदार मानसि माथो नाहै बेदरै ओंखामखौनो जाहोखानो हायोमोन माथो हाबायालाय माब्लाथो जागोन होनबा कर्ट मेरिजखौल' खालामना दोनसै माने बाबुआ डिउटियाव थांसिगोन नालाय कर्ट मेरिजखौनो खालायना दोनग्रोसिगोन उनाव सुटि लानानै फैब्ला हाबाखौ खालायना होसिगोन आरो दे होमबालाय थाथ'दो थांबानो जाबाय दे देनाय नायनि समफोर मोनबा थांनाय जायो नामा दे थाथ' होमबा जिरायनोबो होआसै माथो साहा लोंलांनो हागौमोन जिरायनोबो होनोनो बावबाय आङो र' सियार लाबोनि नाङा दे नांथ'ला जिरायला दे लोंलायला साहा मालाबा फैगोन दे दिनै मानसि लिंबावनांगौ नालाय दे थाथ'ना दे आंहालाय मा मोजांसो मोनो जोंहानाव फैनानै जिरायाबा साहा लोङाबा मोजांसो मोनो आंहासो सिनि बासिगोन रावबो साहा लोङाबा ओरैनोबाबो आङो जोंहानाव रावबो फैयाबासो मोजां मोनखायो आरो साहा लोङाबाथ' बांसिनसो मोजां मोनो नङाब्ला मालायनो साहा होनायावनो सिनि सापातसो खरसा जायो जेसेबां मानसि फैया एसेबांसो मोजांसो मोनो आङो बेथोनोबो मा जादोंमोन बेयाव होलै हो सैमाफोरखौ हो सिख्लानि मेथार सिख्लानि खुट्टानि जातफोर सैमाफोर नोंसोरखौ सिख्ला एदावनायनि थाखाय फासि जाहोगोन आं र' नोंसोरखौ सासेखौबो गारा आङो ओइ मा जादों बेयाव मा सोलिगासिनो हा मा बुग्लायगासिनो बेयाव मा जादों मा जादों पुलिस
आंकोल नों औ दिम्पोलसो माथो मा जादों नानि ओइ खोथाफोर सैमाफोर मा खालामदों नोंसोर हा मा खालामदों आंकोल नों फैदों मोजाङानो जाबाय बे सेंग्रा माखासेया बिसोर बेसेबा गाज्रि केरेक्टार लुज बिसोर जोंफोरखौ गाज्रि कमेन्ट होनानै एदावदों बेसेबा एदावदों बिसोरो बेनिखायनो जोदोंमोन बिसोरखौ लकआपआव हमनानै लाना थां आंकोल पुलिस थानायाव हमना लाना थांना दोखो बिसोरखौ लागायहैथां मा नोंसोरनि हिम्मत सिख्लाफोर एदावग्रा गाज्रि कमेन्ट होनानै सिख्ला एदावग्रा नोंसोरो सोदोब बाहायनानै जोंफोरखौ एदावदों हम बिसोरखौ हम गासिखौबो हमजोब गासिखौबो पुलिस थानायाव लाना थांजोब थु ओइ अबाव खारनायदों ओइ हारामि ओइ जों जेबो खाराखै सार जों जेबो खाराखै हम गासिखौबो हम सासेबो जेन खारग'नो हाया गासिखौबो गारियाव सो आरो लकआपआव पुलिस थानायाव ला थु हम दादै रावखौबो दा एंगारसै गासिखौबो हमनानै पुलिस थानायाव लांनानै दोखो बुहै मोसौ बायदि होमब्लासो बिसोर सिख्लाया दनो बावगारगोन नङाबा बिसोरो सिख्लाफोरखौ गाज्रि कमेन्ट होनानै गाज्रि होननानै एदावो गाज्रि राव बाहायो बिसोरो हम गासिखौबो दादै सैमानि फिसा सिख्ला एदावग्रा